हेलो लोगोफोर गिबियावनो आरोबाव खनसे फिन आंनि बर' हारिमु इउटिउब चेनेलाव बयखौ बरायग्रोना लानाय जाबाय। आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जादों बर'नि मेडिसिन हिसाबै जोङो जायखौ बाहायो मुलि हिसाबै जोङो बेखौ मिथिगोन। बे ओंख्रिखौ संगोन आङो दिनै। बे ओंख्रियानो जादों खिफि बेन्दों। बे खिफि बेन्दोंखौ माबोरै सङो आं बिनि प्रसेसै नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। अब्ला माबोरै सङो आरो बेखौ माबोरै बाहायो बिनि सोमोन्दै आङो गासैबो दिन्थिलांगोन। भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो, अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन। बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायदिनि।